गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङाव दङ बिटिसि खुंथाया चिरांनि लाइमुथियाव हाग्रा ओनसोलाव थानाय थागिबि सुबुंफोरनो हा पट्टा रानदों। बिटिसिआ चिराङाव गं 862 नखरफोरनो हा पट्टा रानदों। आगस्तसिम 14,000 थांखि लादों। बिटिसि बिसायख'थिनि सिगां बिटिआरनि खुंथायाव थानाय इउपिपिएल दोलोआ भटारफोरखौ गावनि फारसे गोसो बोनो मोनसे जुनिया आगान लानाय नुनो मोनो। गोबाव समनिफ्रायनो बिटिआर ओनसोलनि रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव थानाय हा गैजायै थागिबिफोरनो हानि फोरमानलाइ होनाय हाबाफारिनि नैथि खोन्दोआ आगुआव फोसावखानाय बायदि चिरां जिल्लानिफ्राय जागायबाय। बिटिसि खुंथायनि नाजानायाव चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमायाव थानाय लाइमुथि बागानाव गामियाव थानाय 14 नं चिरां दख'रा काउन्सिल बियाबनि बिथायाव दिनै आसार खान्थि बायदियै गं 862 नखरफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होयो। बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, कक्राझार लक सभानि एमपि रोंगोरा बसुमतारी, सिडली बियाबनि एमएलए निर्मल कुमार ब्रह्म, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा साइखं बसुमतारी, उफ्रा जिल्ला कमिसनार मल्लिका कलिता, जिल्ला गामियारि जौगाखां बिफाननि मावथांखि मावख'गिरि अरबिन्द राभा बिथांमोना बाहागो लादोंमोन। हानि फोरमान बिलाइ राननायनि सोमोन्दै बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बुङो दि बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बिथोन बादियै बे खेबाव भारत सोरखारनि हाग्रा दुआर आयेन 2006 नि सिङाव बिटिआरनि मोनबा जिल्लानि हाग्रा ओनसोलाव थाग्रा 14,000 हा गैजायै नखरफोरखौ थांखि होदों। बेनि गेजेराव चिरां जिल्लानि गासै 217 गामिफोर, 4,800 नखरफोर आरो 331 गामिफोरखौ गुबुन हाबाफारियाव होनाय जागोन। बिथाङा बुंदोंमोन दि हानि फोरमानलाइफोरखौ मोनबा जिल्लायाव फारि फारियै बियाबनि बिथायाव राननाय जागोन। बेनि अनगायैबो 25 जुलाइसिम बिटिआर ओनसोलनि रेभिनिउ गामिफोर 15,000 निफ्राय 17,000 नखरनो हानि पट्टा होनाय जागोन। 6,000 हा गैजायै नखरफोरनो बांसिनै 1 बिघा हा राननाय जागोन। बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदोंमोन दि जुलाइनि जोबनायनिफ्राय 10 आगस्तसिम 65,000 गुबुन गुबुन हारि आरो हारिनि नखरफोरनो हा पट्टा होनायनि थांखि लानाय जादों। बिटिआरआव बे हाखौ रायखांनाया आबुङै सोलायनाय आयदा। जों भारत सोरखारनि अरन दुआर आयेन 2006 नि सिङाव बे हानि फोरमानलाइफोरखौ हा गैजायै थागिबिफोरनो होनाय जादों, जाय 25 बोसोरनिफ्रायबो बांसिन हाग्रायाव थाबोगासिनो दं। बेनि अनगायैबो बागानाव थाग्रा हारिसा नङि सुबुंफोरनो फरेस्ट डुएल एक्ट 2006 नि सिङाव थामथि जोलैनि सुबुंनि हानि फोरमानलाइबो होनाय जागोन। रायजो सभानि एमपि रोंगोरा नार्जारिया बुङो दि सोरखारारि हाखौ दखल खालामनायनिफ्राय उदां खालामनो थाखाय आसामनि गुबुन जायगायाव जाय होखारनाय जागासिनो दं, बिसोर बिटिआरनो हानि फोरमानलाइ होनायजों जेबो सोमोन्दो गैया। मानोना बे हानि फोरमानलाइखौ बिटिआरआव भारत सोरखारनि फरेस्ट डुएल एक्ट 2006 नि सिङाव बिटिआरनि रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव थाग्रा हारिसा सुबुंफोरनो होनाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बिटिआर ओनसोलनि हा गैजायै थागिबि सुबुंफोरनो हानि मोनथाय मोननो थाखाय आयेनारि हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर बावो आरो हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि बिफावखौबो बाख्नायो। दानिफ्राय रावबो बे हाग्रा ओनसोलाव थाग्रा हारिसाफोरखौ आयेन बेरेखा थागिरि बुंनो हानाय नङा, मानोना दानिफ्राय बिसोरखौ आबुङै आयेन गोनां साननाय जागोन होनना बिथाङा बुंथियो। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि सिगां बे हानि फोरमान बिलाइफोरखौ होनायनि खामानिया बेसेबां मुलाम्फा जागोन होनना सोंनायनि फिननाय होनानै एमपिआ बुंथियो दि बे खामानिनिफ्राय बे सुबुंफोरा 100% मुलाम्फा जादों आरो बेनि गासै बिबानगिरिया बिटिसिनि गाहाय प्रमद बर'नो थांगोन आरो जाय सुबुंफोरा सोरखार एबा राजखान्थि दोलोनिफ्राय 100% मुलाम्फा मोनगोन, जायनिफ्राय सुबुंफोरा 100% मुलाम्फा जागोन। बे हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा आरो आथिखालनि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि काम्पा बरगयारी, इउपिपिएल दोलोनि युवा मार्चनि नेहाथारि आरो आसाम फुटबल एसोसिएशननि नेहाथारि सांग्रां ब्रह्म, बारग' काउन्सिलर लबेन बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरि मावथिफोरा बाहागो लादोंमोन। नैथि खौराङाव दङ फाइकन होखारनाय जायगायाव हिंसायारि जाथायखौ लानानै आसाम पुलिसआ 21 जन हमदों।
बिस्थिबारखालि होखारनाय हाबाफारिनि समाव हिंसायारि दाङाबाजि जानायनि उनाव पाइथान रिजार्भ फरेस्टआव दावराव-दावसि सोलिगासिनो दं। मिथिनाय बादिब्ला होखारनायनि बेरेखा जायगानि सुबुंफोरा पुलिस मावथिफोरखौ गाग्लोबदोंमोन। जाथायनि उनाव पुलिसआ शुक्रबारखालि हर गेजेराव मोनसे अपारेसन जागायदोंमोन, जेराव कृष्णाय ओनसोलनिफ्राय आरोबाव सा 11 सुबुंफोरखौ खानाय जादोंमोन। बेजों लोगोसे हमजानायनि अनजिमाया बांनानै सा 20 जाबाय। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला गोबां सन्देह गोनां सुबुंफोरा गवालपारानि गुबुन गुबुन जायगाफोराव खारलांदोंमोन। पुलिसआ लोब्बा थानाय सुबुंफोरखौ सिनायनो थाखाय भिडिअ फुटेजखौ बाहायगासिनो दं आरो सुग्रोमनाया दासिमबो सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ गुवाहाटीआव एलपीजी सिलिन्डार खावनाय रेकेटखौ हमदों, मास्टारमाइन्डखौ हमदों। मोनसे गिदिर जाफुंसारनायाव गुवाहाटी पुलिसआ एलपीजी सिलिन्डार खावनाय रेकेटखौ फोजोबस्रांदों आरो गाहाय दायनिगिरि आब्दुल हकीम मंडलखौ धुबुरीनिफ्राय खादों। बे खावनायखौ आदालबासा पुलिस आउटपस्टआ हानजाया खालामदोंमोन। मावख'आरिफोरनि बादिब्ला दायनिगिरिया गासै नोगोराव एलपीजी सिलिन्डार खावनायनि मोनसे फारि मास्टारमाइन्डमोन। बिथांनि सिमान लानायनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ एनबी रड कथालिस आंबारिनिफ्राय गं 24 खावनाय सिलिन्डार बोखांनो हादोंमोन। गुवाहाटी पुलिसआ ससियेल मिडियायाव मोनसे पस्टनि गेजेरजों अपारेशन आरो बोखांनायखौ रोखा खालामदोंमोन। आयेनारि राहा लानाय जागायबाय आरो मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों। रेकेटनि गुबुन सोद्रोमाफोरखौ नागिरनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ 10 बोसोरनिबो बांसिन समनि उनाव कक्राझार जोबथेसालिनिफ्राय सा 20 बारग' एनडिआरबि केडारफोरखौ हगारनाय जादों। नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड एनडिआरबिनि सा 20 बारग' सोद्रोमाफोरखौ 10 बोसोरनिबो बांसिन सम जोबथेसालियाव थानायनि उनाव शुक्रबारखालि कक्राझार जिल्ला जोबथेसालिनिफ्राय जामिनाव हगारनाय जादोंमोन। बिसोरनि माखासेया गोबाव समनिफ्रायनो जोबथेसालियाव दंमोन। बे सुबुंफोरखौ सिगाङाव हायुंआरि नायबिजिरग्रा एजेन्सि एनआइए जों नायबिजिरनाय केसफोराव खानाय जादोंमोन। उनाव एनआइएआ केसफोरखौ आसाम सोरखारनो गथायना होदोंमोन। बेनि उनाव कक्राझार जिल्ला बिजिरसालिया गासै सा 20 दायनिगिरिफोरखौ जामिन होदों। जोबथेसालियाव बारग' एनडिआरबिनि दैदेनगिरि एन नाइस्रां आरो गुबुन बारग' केडारफोर आरो मददगिरिफोरा उदांखौ गोसो गोरबोजों बरायदोंमोन। हगारजानाय सुबुंफोरा बिथांमोननि उदांखौ रैखाथि होनायाव मदद खालामनाय आरो सरासनस्रा जिउआव फैफिननायाव हेफाजाब होनायाव बिथांमोननि बिफावनि थाखाय गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानो साबायखर बावदों। बाथि खौराङाव दङ आसाम सोरखारा दारिमिनारि जौगानायखौ बांहोनो थाखाय आम्बुजा सिमेन्टजों 10,000 कोटी रांनि गोरोबथायाव सागान होदों। आसामनि दारिमिनारि सेक्टरखौ गोख्रों खालामनायनि फारसे मोनसे गोजोनथाव आगानाव रायजो सोरखारा 10,000 कोटी रां थिसननो थाखाय आम्बुजा सिमेन्ट लिमिटेडजों मोनसे गोरोबथायाव सागान होदों। बे गोरोबथायाव उमरांसु, हजाइ आरो रङियाव गंथाम सिमेन्ट बानायग्रा इउनिटफोर गायसननाय दं। बे हाबाफारियाव एडभान्टेज आसाम 2.0 मावथांखिनि सिङाव गोग्लैयो आरो बेयो थांखिया ओनसोलारि लाइमोनफोरनि थाखाय 7,000 नि बांसिन साख्रिनि खाबुफोर सोरजिनायजों लोगोसे हादोरसानि दारिमिनारि बिथायारि सानज'थायखौ बांहोनाय। रायजो सोरखारा गोबां कम्पानिफोरखौ आसामाव रां थिसननो आरो बेनि बांलांनाय दारिमिनारि थासारियाव बिहोमा होनो खावलायदों। बाथि खौराङाव दङ आसाम सोरखारा दारिमिनारि जौगानायखौ बांहोनो थाखाय आम्बुजा सिमेन्टजों 10,000 कोटी रांनि गोरोबथायाव सागान होदों। आसामनि दारिमिनारि सेक्टरखौ गोख्रों खालामनायनि फारसे मोनसे गोजोनथाव आगानाव रायजो सोरखारा 10,000 कोटी रां थिसननो थाखाय आम्बुजा सिमेन्ट लिमिटेडजों मोनसे गोरोबथायाव सागान होदों। बे गोरोबथायाव उमरांसु, हजाइ आरो रङियाव गंथाम सिमेन्ट बानायग्रा इउनिटफोर गायसननाय दं। बे हाबाफारियाव एडभान्टेज आसाम 2.0 मावथांखिनि सिङाव गोग्लैयो आरो बेयो थांखिया ओनसोलारि लाइमोनफोरनि थाखाय 7,000 नि बांसिन साख्रिनि खाबुफोर सोरजिनायजों लोगोसे हादोरसानि दारिमिनारि बिथायारि सानज'थायखौ बांहोनाय। रायजो सोरखारा गोबां कम्पानिफोरखौ आसामाव रां थिसननो आरो बेनि बांलांनाय दारिमिनारि थासारियाव बिहोमा होनो खावलायदों। द'थि खौराङाव दङ मिज'रामाव 36.79 कोटी रांनि ड्राग्स जब्द खालामदों आसाम राइफल्स आरो एनसिबिआ। आसाम राइफल्सआ नारक'टिक्स कन्ट्रल ब्युर' (एनसिबि)नि हेफाजाबाव मिज'रामनि जाकार्तायाव मोनसे अपारेशननि समाव 642 ग्राम हेर'इन आरो 10.44 किल'ग्राम मेथाम्फेटामिन टेब्लेट जब्द खालामो। जब्द खालामनाय फेग्रा मुवाफोर जायनि बेसेना 36.79 कोटी होनना साननाय जादों बेखौ सिगांनि नायबिजिरनाय आरो
आयेनारि राहानि थाखाय एनसिबिनो गथायना होनाय जादों। स्निथि खौराङाव दङ गसाइगाव आयेन बेरेखा सिगुन दंफां हमदों ट्राकजों लोगोसे सानै हमजादों दंफां सिखावफोरनि हेंथायै मोनसे गेदेर राहा लानायजों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुराव पुलिसा गोबां बिबांनि आयेन बेरेखा सिगुन दंफां जब्द खालामो आरो सनिबारखालि सानै सुबुंखौ हमदों। मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों सं दाननानै श्रीरामपुर पुलिसा माहारियारि राजालामा 27 आव गंसे 6 चाका गोनां ट्राक KA 50A 3595 खौ होबथायो। ट्राकआ सिलचरनिफ्राय बेंगालुरुसिम थांगासिनो दंमोन। नायबिजिरनाय समाव पुलिसा नखरारि बेसादफोरनि सिङाव दोनखोमानाय सिगुननि दंफांफोर मोनदोंमोन। दंफांहा जेबो आयेनारि फोरमानलाइफोर गैयामोन। पुलिसा बुंदोंमोन दि जब्द खालामनाय दंफांनि बेसेना बाजाराव 10 लाख रांनिबो बांसिन जानो हागौ। हमजानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ कृष्णा बाबु आरो राजु पाइ होनना मिथिनाय जादों। ट्राकखौबो जब्द खालामनाय जादों। पुलिसा दा दंफांनि फुंखाफोरखौ नायबिजिरगासिनो दं आरो सिखाव फालांगि रेकेटजों लोब्बा थानाय गुबुनफोरखौ हमनो नाजागासिनो दङ। खौरांखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।